Welcome back my YouTube channel. Dini जोंहा गरिसराव हिन्जाव लायदों. नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो. अन्नानै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां. आङो ब्लग भिडिअ बानायदों नालाय. दायो जोङो बिजनि टाउन मोनबाय. आङो बे बिजनिनिफ्रायनो आङो बानायलांदो आरोना भिडिअखौ. नायलांदो जोंनि बिजनिया माबायदि. दासो फार्स्ट टाइम लामा गोजान गारि गाखोनाय. बिराद खस्थ' मोनखाबाय. सिं साजोब्बाय गाखोनो हानाय. दासो गरिसराव सफैगासिनो आरो दंबावो. माथो 6था जाबायानो 7थासो मोनहैगोन नामालै? नै दासो मोनफैदों हिन्जाव गोदाननि गामिखौ. दायो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि माबोरै नै आं हाबा होनायखौ हाबा होबाय. ओमफ्राय फैनायाबो लेट जादों नालाय बेखायनो जोङो समनि माने बिराद सुबिदानि थाखायनो गाज्रि मोननो नाङा. जोङो समखौ सुनानै जुलिखौ माने फोजोबनायनि नामाव दा दिनैनि बे जर जुलिनि समाव बिथां हौवा गोदानजों बिबिथाइ एबा संख्रि महरै गसंफैनो हादों. बिथाङानो जाबाय मा नाम होनोब्ला बिथाङा जाबाय बिबिथाइ. संख्रि मुङा जाबाय मा होनदोंमोन हादर सिं दैमारि. बिफाया जाबाय बाबुराम दैमारि आरो बिमाया जाबाय गामरु दैमारि. गामिया बेसरगाव. दा ओंखायनो बयखौबो आरोबो खेबसे खुलुमस्रां खालामदो.
ambil boleh berbeda oleh pulang kita. Jangan di kecil kayak itu. Panggil nama. Kulma mana kita? Kulma kamu dulu mana? Oh nggak sih. Panggil nama nanti. Saya poin itu siapa-siapa libar kalau pada kota dengan kurikulum ada penyiaran video bina bina jadi kalau bisa dibayar lagi alas
लोगोफोर जोङो हिन्जाव गोदानखौ लानानै फैगासिनो दङ। दायो जोङो मोनफैबाय ओमफ्रायो बिबोनां जानाया हिन्जाव गोदाननि आथिंखौ थुना होसिगोन आरोना। gwtar nama. Ayah. Mayroong sarno muna. Ayah. Masih lo sarno deh. Lucu musuh sarno muna lah. Ayah. Sarno bor. Agak lakas. बिदिबा लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनिनिफ्रायनो आङो फोजोबनोसै। दायो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो।